खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै बे ओनसोलाव बारा गोबाव जायाखै, जास्ट मास मोनब्रैसो जाबाय। स' आंनि प्रडाक्ट्सफोरा जाहैबाय नैबे मिनि पावार विडार, ब्रास काटार, टि हारभेस्टार, ओमफ्राय जोंनाबो आटा चाक्की दङ, मिनि राइस मिल दं, कम्बाइन राइस मिल, प्लास जोंना ओमफ्राय स्प्रेयार, मेनुवेल स्प्रेयार। आबादारिफोरा जेरै जोंनिया गोरान खेथिनि थाखाय नांगौ, बेखौ इंलिसाव बुङो पावार विडार, खिन्थु गोरान खेथिनि थाखाय मोनगोन, प्लास हाब्रुनि थाखायबो जागोन बियो। आरो हाग्रा दाननो थाखाय जेरै जों इंलिसाव बुङो ब्रास काटार, हाग्रा दानग्रा बियो। आरो जोंना माइ अन गुन्दैनि थाखाय अन जाय फिथा सौवो, स' बेनि थाखाय जोंहा आटा चाक्की दङ। स' बेखौ मोनगोन आंनियाव दायो। अफकर्स जाय फैयो हम डिलिभारि जागोन, नेग'सियेबल जागोन, बिनि सायावसो माने हरनाय मानायफोरा बेखौ लानाय जागोन जों एमाउन्टनि सायाव। लकेसना जाहैबाय हाग्रा बाजार, बरला सक, उनियार आर्मि केम्प। गोबां बोसोरनि उनावनो आं बे एरियाथिं सार्भे खालामबाय थादोंमोन। बे सार्भे खालामनायाव नुदों कि बहुद मेसिनारिसआनो बेहाय खम जाना दङ बे एरियायाव। स' दङ दंनायालाय, खिन्थु किसुमान मेसिनारिसआ फुराना जालांबाय, बेनिबो पार्ट्स नांगौ, स्पेयार पार्ट्स नांगौ, किसुमान बुस्थुखौ बानायनांगौ, टेकनिशियान नांगौ। स' बे मोनसे प्रब्लेमखौ नुनानै आं सानबाय कि बिसिबां डिसटेन्सआव थाङालासिनो उदालगुरि टु टंला पानेरि थाङालासिनो खाथि खालाना बे जायगा मोनसेयावनो घाग्रा बाजारावनो मोनजोबनो हानाय बायदि आरो गासिनि थाखाय सुबिदा महरै आं बेहाय खुलिनाय जाबाय। फारसेथिं सेल्स एन्ड सार्भिस बोथ मोननैखौबो होयो आं। दखाना जाहैबाय जोंना, आं बिदा लिङो आदा पुरन दैमारि। स' बिनि अननायाव आं बे दखानखौ खुलिनो हाबाय, आंखौ सापर्ट होबाय, बियो सापर्ट होनायनि गेजेरजों आं खुलिबाय बेखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर, थेंकफुल। आं बिथांखौथ' बारा एसेबां बुंनो हाया, गावनो गाव बेहा बुहुद एबिलिटिस दं, फारसेनिफ्राय बे बिजनेसमेनखा, आंखौबो बुहुद हेफाजाब होबाय आंखौ खुलिजेननायनि सिगांनिफ्रायनो। आं माबासो भिभ' मोननो 37नि डिसप्लेया जाखाबाय आं एसे बुंदां मटर लाबोला दामि लाबाबो दिगदारसो दामि नङा 30,000 डिसप्लेया बायबाला